Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनै आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नै जों दा रेडि जाहांदों आरोना ओमफ्राय दासान्दिथ' देवोल फुजा जागासिनो थ' जोङो बेयावनो थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो मैया बागरगाव बिजनि बागरगावनिफ्राय लानानै फैदोंमोन आरोना आङो बे ब्लाउसखौ मोजां मोननानै खिन्थु साइजआ गेदेरखा आरोना ओमफ्राय आं गाननाय नायदोंमोन लोगोफोर गाननो ओरैबायदि मोजां गुरै थान्दा ओमफ्राय एसे देद्रायो आरोना लोगोफोर नै देद्रायो हलं गलं एसे हलं गलं आरोना सुख्रेबनांगोन नै बिदि गिदिर आरोना लोगोफोर ओंखायनो आङो बेखौ चेन्ज खालामसै आं बेखौ बिराद गोसो जादोंमोन आरोना गाननो दा जानाय नंला आरो एकदम दाम खम ल' प्राइसनि आरोना बियो लोगोफोर गांसेयाव 110 थाखानि मोनबोदों आरोना आङो गांनै लानानै फैदों बिराद मोजां ओमफ्रायो दर्जियाव लांनांसिगोन आरोना उफाय गैला ओमफ्राय आं बेलेग चेन्ज खालामनांसिगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों आं मा मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नायलां आरोना खिन्थु आं भिडिअखौ बिराद इन्ट्रेस्ट जागोन बायदि मोन्दों मानो होनबा खेला दङ आरोना कुरुनि खेला दङनो मा खेला गेलेगोन बेखौनो नोंथांमोनजों आं दिन्थिगोन अब्ला जों माने ओंखारनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थुफाबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नै थाङै थुङै आङो नैबे पिंक कालारखौ गानबाय आरोना लोगोफोर माने एसे जांख्लाब उसुबिदा मोनो आरोना आङो एसे लुजबाथाय सुखुवा ओमफ्राय सुइटार गानबाय ओमफ्राय नै पार्सा लाबाय आरोना लोगोफोर बेग लाबाय जेराव जों मेला जानो थांगोन बियो बनरगाव लोगोफोर बनरगाव गेलागुरि नामा ओमफ्राय दा माने थांनाय समाव बार नांगोन नालाय सुइटार गानबाय आरोना लोगोफोर बोथोराथ' बारगासिनोखा थ' नोंथांमोनाबो जोंजों थुबोबाय था आरोना लोगोफोर बेराफारसे बिसोरो फिसा फिसा रेडि जानानै दं थ' आंबो रेडि जाबाय थांबाय थानोसै आरोना लोगोफोर माने भिडिअआ बिराद इन्ट्रेस्ट जागोन बायदि मोन्दों आरोना आं लोगोफोर थारैनो इन्ट्रेस्ट खालामनो सेस्था खालामगोन आरोना अब्ला जों थांबाय थानोसै ओमफ्राय नै आंना फिसाजोआबो रेडि आरोना ब्लेक व्हाइट कालार रेडि जाबाय ओमफ्राय लोगोफोर नै नायदो लामाया ओरैबायदि मोजां दिवा स्लिम ओरैबो हरैबो दुब्लि ओरैबायदि बार नाङो दिनैबो जाबलायबाय आरोना लोगोफोर जोङो फेमिलियैनो थ' जोङो थांगासिनो आरोना लोगोफोर माने लामाया गेजेर नांबाय बे समावसो माने आङो भिडिअ लानाय जादों आरोना माने लामाखौ मोजां मोननानै साइड बाइटखौ मोजां मोननानै भिडिअ खालामनाय जाबाय थ' नोंथांमोनाबो नुबाय मोनफैबाय मेला जायगायाव बे सोनो मोनला खोमा आरो ओरैजाय दोननांसिगोन चलो बेसे हिलिनि लोगो जों सिथ' हिलिनि लोगो दं हिलिनि लोगो जायगाया गाहाय गोजौथारहाय मा आयु मोनफैबाय हमदो ससमाया हनै नांगोन गारि पार्किं खालामबाय फैदो ओरै मेला जानो फैदोंना बाबा ना हिलिया लोगो मोनबाय ओमफ्राय लोगोफोर नायदो नै मेलायाव हाबनोसै आरोना लोगोफोर बेनो जाहैबाय गेलागुरिनि माने देवोल फुजा आरोना दिनै ओरैथिंजाय माने फार्स्ट टाइम नङाबा आङो चन्द्रपारायावसो जायोमोन आरोना लोगोफोर माने बे समाव बिफाबो दङ जिहेथु बेखायनो माने फैबाय आरोना गेलागुरियाव जोंहा फार्स्ट टाइम आरो नै लोगोफोर ओरैबायदि हुरुम फानो आरोना लोगोफोर बेवहाय ओमफ्रायहाय माने आङो सानबाय बे हुरुमखौ मानो फानो खिन्थु बे हुरुमानो प्रसाद जाहैदों देवोल फुजायाव आरोना लोगोफोर नायदो नै मन्दिरा ओमफ्राय नै हुरुमाबो माने लारि आरोना आंनो जासिदोंमोन थ' उनाव लागोन होननानै आङो माने लायाखै आरो ओमफ्राय आं मिथियामोन जे बियो प्रसाद होननानै थ' नै नायदो लोगोफोर मन्दिरखौ आङो खिथाबावबाय ओमफ्राय खुलुमबाय आरोना लोगोफोर
ओमफ्राय लोगोफोर नै नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ माने बियो खाराथाल मोसानाय आरो गोदो जों उन्दैयाव माने ओरैबायदि जथाबलायनानै नायोमोन जाहैबाय बे खाराथाल मोसानायखौ बिसनियाबो माने मोनसेनि उनाव मोनसे माने कटना जालांबाय थायो नालाय नायबाय थाबा बहुत इन्ट्रेस्ट थ' नोंथांमोननोबो दिन्थिबाय आरोना बहुत गोबावनि उनाव दिनैसो नुबाय जेखन नोंथांमोननोबो दिन्थिनाय जाबाय ओमफ्राय जोंबो दसे माने रेस्ट खालामबाय आरोना बेखौनो जिरायनानै दसे नायबाय ओमफ्राय फिसाजोआथ' नुफेराखैमोन थ' नै फिसाजोनो देखायदों आरोना बेवहायनो जिरायनानै जों नायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसानाव सोंदों आरोना फिसाजोआ आसरित मोनदों आरो मा मोसानाय जाखो होननानै थ' नै जोङो मेलायाव हाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जों माने जायखौ थांखिनानै गेलेना फैदोंमोन थ' बेयावनो हाबबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ बिसनिफ्राय नोंसिना नैबे बिस ओमफ्राय नैबे दाउला खासिया 50 बियो 30 नैबेया 30नो ओमफ्राय हांसोआलाय हांसोआ 20 थाखानो मामि दागा लायो बेसेबां नाम्बार 26 मेरलाथार जोंहा होजेनबाय 10 नाम्बार लाखि नाम्बार 10 आयै फैगोना फैयालै फैलालै एसेगा सेस सेकेन्ड टाइम नै 13 नाम्बार हांसो नै थांगौबाय नै गैला लाखि बेलेग नाम्बार होदो दे आइया खेलायानो जोबखाबायमोन मानो होखो नोंलाय लाखि नाम्बार 4 लोगोफोर दसे गेलेखांबाय आरोना खिन्थु आनलाकि माने लरायबाय थाबाय आरोना ओमफ्राय नै बेवहाय गेलेनोसैलाय आरोना लोगोफोर मोनसे जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव फैफिनलायबाय आरो लाखि नाम्बार 13 आयै बारग'लांबाय जारलालै लाखि नाम्बार 18 लाखि नाम्बार 18 आयो गैया बेबो गैया आं स्केल नाम्बारखौ गोसो होगासिनो दङ गोसोआव मोनसेल' 16 लाखि नाम्बार 21 आइयै एसेयावनो एरायबाय खौलाय आं होनो मोनसे लाखि नाम्बार 8 रसाखानि दाउ लांखाबाय आं एबार लाखि नाम्बार 8 आजाव नै स्ल' जाबाय गैलालै जाहैला गोसो होनानै गेलेदोंमोन लोगोफोर नै आरोबाव माने लरायबाय थानायखाय आरो जायगाखौ चेन्ज खालामना नैबे आदै मादैनियाव माने नायबाय आरोना लोगोफोर थ' बेयावबो गेलेबावनोसै जायो जाया माने लाकिखौ नायनोसै आरोना लाकि ना आनलाकि थ' नैबेयावहाय दाउफोरनि दामफोरखौ सोंबाय आरोना लोगोफोर माने गेलेनायाथ' दाउखौल' गेलेनो इन्ट्रेस्ट मोनो जिहेतु माने दाउ गेलेनोल' आरोना लोगोफोर नायदो नैबेयावबो गेलेबावनो नागिरबाय जोङो लोगोफोर बेयावबो गेलेयो थैजोब्बाय आरोना लोगोफोर माने एसे दुखु मोनबाय आं गोसोखौ थ' गेलेनायनि भिडिअ लायासै आरोना माने मोनसे माने लरायबाय थायो आरोना बेखायनो दुखु मोनबाय आङो मोनबाय मासे अबेखौ लागोनथाय ओइ नागिर फैदो मा नैबावबो दंबावो माथो ओमफ्राय लोगोफोर आरोबाव माने गोसो मोनस्रा गेलेबावबाय आरोना माने गेलेनायनि भिडिअखौ लानो दुखु मोननानैनो माने लायाखैमोन आरोना थ' बेवहाय मोनफ्रांबाय आरोना आङो 11, 12 मोननै नाम्बाराव होदोंमोन थ' मोनसे नाम्बार नांबाय दा बेयाव दाउ मोनबाय आरोना लोगोफोर लाखि नाम्बार 1 बिराद थैखाबाय दे औ लाखि नाम्बार 18 मोना बेसे
एक्सट्रा मोनसे मोनासै लाखि नाम्बार 18 बारग'लांबाय लाखि नाम्बार 18 लाखि नाम्बार 18 गैलालै सेस बाय बाय थांसै फैनोसो फैनाय जाबाय मासे मोनखाबाय नामा गैला लोगोफोर जोङो सफैबाय ओमफ्राय 700 थाखा थैबाय आरोना खेलायावहाय ओमफ्राय बिसोर फिसा रावबो मोनासै आङो मासे दाउ मोनबाय ओमफ्राय थरथाम साबोन मोनबाय आरोना लोगोफोर बेयो 10 थाखानि साबोना ओमफ्राय खुनुरुखुम जाना होबाय खिन्थु लस जाबाय आरोना दाउ मासे दाउला लानानै फैबाय लाबोलाय लोगोफोर दाउखौ गन्द्रायाव दोनहैबाय दहाय नुखाबाय नोंथांमोना एसेब्लाबो ओमफ्राय आङो उनाव खिन्थाफिनसिगोन आरोना बे दाउखौ ओमफ्राय मेंबाय जेब्ला जोङो फैनो ओंखारो बुहुद भिर जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माने माथो होनबावनो लाकि आनलाकि बेनोसै आरोना जेबो नंला 700 थाखायाव दाउ मासे ओमफ्राय साबोन थरथाम मोनबोबाय आरो ओमफ्राय जोङो पानिपुरि आरो पक'रा जानानै फैबाय ओमफ्राय नै दा डिनारनि थाखाय लाहार फाहार खालामनांसिगौ ओमफ्राय बेखिनि आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय